बिनिफ्राय मोबिलाइज खालामना फैदों बर' हारिखौ बयखौबो जांख्रि खांहोदों जे दिनै जों जनानै थाबा जानाय नंला जों सोमावसारनांसिगोन मानि थाखाय बेनि गोनांथि जों बबेबायदि लामाजों थाङोबा जाफुंसारनो हागोन मानो होननानै बुंबा खनले खनले सोमावसारनायनि गेजेरजों निराशा जानांदोंमोन बे समाव पिटिसिनि आन्दलनावबो मानव गेदेर समर ब्रह्म चौधुरी सरन नार्जारी बिथांमोनखौ गोबां मानसिफ्रा मोनसे फोथायनाय दं जे बिथांमोननि नेतृत्वआव जागोन कि जागोन नाथाय बिथांमोनहाबो बेनाव बिथाङा गावनि साख्रिखौ रिजेन होदों आरो साख्रि रिजेन होनानै गमामायैनो रौथायाव आफादगिरि बिबान लानायनि उनाव बिथाङा न'जोंबो सोमोन्दो लाखियाखै खुरमा बाहागिजोंबो सोमोन्दो लाखियाखै बायराजों दिवाजोंबो सोमोन्दो लाखियाखै खालि गावनि थांखि सुबुं सोमावसारनाय आरो बिथांनि बे नेतृत्वआवनो जेब्ला 12 जुनाव गुवाहाटीआव मास रेलि जादोंमोन आरो बे मास रेलियाव जोंनि बयनिबो अनजालु जों बयनिबो सिबिजाथाव जोंनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारिया दानि नलबारि जिल्लानि तिहु सकआव बेवहाय अन्थाइ फैनायनि गेजेरजों अन्थाइ नांनानै बेवहाय जिउ गोमानो गोनां जादों बेवहाय आक्रमण खालामनाय समाव आरो बिनिफ्रायनो जोंनि आन्दलना गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन महर लादों आरो बिनि गेजेरजों गोबां जोहोलावजोल' नङा गोबां सुबुङानो मुंख्लं जानांदों 5,000निबो बांसिन आरो बे सोमावसारनायनि गेजेरजों बिएसि बिटिसिआर दा बिपिआर मोनथाम गोरोबथाजों जों दिनै बे अबस्थायाव सफैबाय जोंनि मानव गेदेर गाहाय आलासिया दासो बुंदों जुदि सुजित नार्जारिया मुंख्लं जायामोनब्ला दिनै बर'फ्रा बेबायदि मोनसे समायखिरा लानानै थि नोजोर आरो थांखिजों सोमावसारगौना सोमावसारामोन बे अबस्थायाव सफैगौना सफैयामोन बे मोनसे सोंलु बिथाङा बुंदों जोंनि मानव गेदेर रमेश भरद्वाज बिथाङा जोंनि दैदेनगिरिखौनो जों होनजायो मानव गेदेर उरखाव ब्रह्म बिथाङा जेब्ला आफादगिरिमोन आंबो बिथांनि समाव लेङाइ गाहाय नेहाथारिमोन जेब्ला जोङो मुखुब बर' सोमावसारनायखौ लानानै दिल्ली थांलाय फैलाय जालायबाय थादों बे समावनो रमेश भरद्वाज बिथांखौ लोगो मोनदोंमोन आरो बिथांनि गाइडेन्सआवनो जोङो बर' रावखौ बर' थुनलाइखौ जोङो मोनसे गोजौ थाखोआव सौहैहोनो थाखाय बै समनि जोंनि मानव गेदेर प्रधान मन्त्रि अटल बिहारी वाजपेयी आरो बिथांनिनो बै समाव ह्यूमन रिसोर्स मिनिस्टार एचआरडि मिनिस्टार आजिखालि एडुकेशन मिनिस्टार मुरली मनोहर जोशी बिथांखौ लोगो मोनदोंमोन बिथाङानो गासैखौबो लिड लानानै बर' रावखौ जेरैखि जायाबाबो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय डाइरेक्ट दायित्व लानानै बेखौ दावखोहोनांगौ आरो बिनि उनावनो बिथांनि नाजानायजों बर'आ दा साहित्य एकाडेमि बान्था मोनजेननाया बिथांनि नाजानायजोंनो बर' रावखौ ओइ सिदुलनि मान थाखोआव लांनो थाखाय माखासे गोबां जोंहा बिजाब नांगौ आरो बे बिजाबनि बेलायाव जोंनि बर' रावनि सोदोबफोर जायखौ टेक्निकेल टार्मिनोलॉजी होनना बुंदोंमोन बेखौ भारत सरकारा गावनि खरसाजों जोंनो बेखौ खालामनानै होदोंमोन आरो बेनि थाखाय बर' थुनलाइ आफादा बिबान लानानै जोंनि जिखिनि गोरों गोरा मानसिफोर दं फोरोंगिरिफोर दं बेखौनो दिल्लीसिम लाङै सेमिनार खामै बे टेक्निकेल टार्मिनोलॉजी बिजाबखौ दिहुननाय जादोंमोन आरो बेफोरो बर' रावखौ ओइ सिदुलाव मर्यादा मोनहैनायनि बेलायाव मोनसे गोख्रों हाथियार हिसाबै महर लादोंमोन बे गासै खामानिनि बेलायाव जोंखौ गासैखौबो खालामना होनाया बिथां रमेश चन्द्र भरद्वाज आदा विवेकानन्द बर' टेक्निकेल टार्मिनोलॉजीआवथ' नोंसोरबो आदा थांनो हायाखै माथाम थांदों दा गाज्रि लिरनाया नोंनो सोदोबफोरखौ मानसिलाबायबाय थायो दानिया बुजिसुमा होननानै नाथाय बिथांमोन नङामोनब्ला जोंहा टेक्निकेल टार्मिनोलॉजी बे लेखाया ओंखारनाय नङामोन आरो बर'नि रावा दिनै बे स्टेन्डार्डआव सफैनाय नङामोन आं दिनै मोजां मोनदों दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांखौ लेंहरनानै बे सानाव जों लाफानाय बिथांखौ मान होनाय बिथां बायदि मानसिखौ जोङो बावनो मोना बिथां बायदिखौ आरो कारण जों बायदि मानसिनिख्रुइ बिथांनि अबदाना बिराद बिथां नङामोनब्ला जोंहा
भाषा साहित्य राव आरो थुनलाइनि बिथिङाव हयथ' आंथ' सानो आरो जों दिनै बे स्टेजआव सफैनाय नङामोन जियानो जायाथों जों दिनै फैबाय नाथाय गोबां हान्थिलांनांगौ दंबावो बेथ' सोमावसारदों सुक्ति जादों एसे एनै बोलो होदों सुक्ति मथे इमप्लिमेन्ट जादों किसु जोंनि गेजेराव जादों नाथाय माखासे जानो दंबावो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानबिर दिपेन बर' बिथाङा दहायसो बुंबावदों जे दासिमबो बर' गोरोबथाया मावफुंजाजोबाखै आरो बेखौ थाबैनो मावफुङाब्ला गमामायैनो जोंनि जिथु मिजिं सिमां मुंख्लंफोरनि जिथु थैनि बेसेन बियो जाफुंसारनाय नङा जों लुबैनाया जाफुंसारनाय नङा ओंखायनो दिनै 6 दान मा मोनसे माबा लादों बिराद मोजां बिदि मोनसे टाइम फ्रेम लायोबासो जों बोलो होयो खामानि मावनाया नाथाय माखासे मानसियाथ' दिनै दाय होगोन दुलाराय बर' फरायसाफोर मानो डेडलाइन होनांगौ खिन्थु डेडलाइन होआबाथ' खामानियानो जानाय नङा डेडलाइननि गेजेरजों मावनांगोन आं सानो बियो सोरबा सरकारनिल' डेडलाइन नङा बे डेडलाइनआ दुलाराय बर' फरायसा आरो साफ्रोम बर' सुबुंनिनो मोनसे मावनो गोनां बिबान जे बे 6 मासाव बाकिखौ दोनथ'नानै माब्रैहाय जोङो जोंनि बे हाबाफारिखौ मावफुंना लानो हायो मानो एकर्ड इमप्लिमेन्टेसनाव खालि सरकारल' नङा जोंनि गेजेरावबो रायलाय मा जेथो फैबाय थादों बे जेथोफोरखौ जोङो फोसाबलायनायनि बेबस्थाखौ लानांगौ होमब्लासो जोंनि सुक्तिया रुपायन जागोन एकर्डा इमप्लिमेन्टेसन जागोन 2003 मायथाइ बिएलटि आसाम गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि एकर्डनि गुदिनिफ्राय आं दंफायो एकर्ड इमप्लिमेन्टेसनावबो आङो दंमोन गाव जोबजासिम आंहाथ' दाबो जोबाखिसै बिटिआर एकर्डनि उनावबो दाबो एफा एनै मालाबा जरित जानो गोनां जायो आरो दाबो बेफोराव खारन साखि जानानै दंबोबाय थायो नालाय दा ओंखायनो आंहा माखासे एक्सपिरियेन्स दं जे जों नांस्लाबबाय थायाब्ला माब्लाबाबो जोंनि एकर्डआ गासिबो आखरे आखर इमप्लिमेन्ट जाया जोंनिफ्राय जोङो लाबाय थांगोन खारन जोंनिसो नङा होमबा जाय दै गांदों बेसोरना बुजिगोन दै होग्राया मा बुजिनांगौ माला सहैनांगौ माला सहैनाङा दा ओंखायनो सरकारालाय मा बुजिनो नाथाय जोंनि नालाय जों बुजिनांगोन जोंसो गुरुत्व लानांगोन जोंसो बेखौ हागौमानि सावरायबाय थानांगोन आरो सरकारनि खाथियाव थांनानै जोङो बुंहैबाय थानांगोन आरो मा माखौ जथुमलायनानै मावनांगौ बेखौ जों थाब जथुमलायनानै मावबाय थानांगोन होमबासो जोंनि एकर्डआ इमप्लिमेन्ट जागोन आरो एकर्डआ इमप्लिमेन्ट जाजोबोसो जों हास्थायनाय लुबैनाय बायदि जोंनि बे बर'फोरनि थासारिया जागोन दा ओंखायनो आं सानो दिनै जि थांखि लादों बे थांखिया थारैनो आं सानो सरकार आरो जोंनि आफाद मोननैनि गेजेराव सावरायनायखौ खुब मोनसे स्पिड आप खालामगोन आरो बे स्पिड आप खालामनाया जोंनि बर' गोरोबथाखौ मोजाङैनो माने जाफुंसार होगोन बा मोजाङै मोजां जोङो मावफुंनो हागोन गतिके आं गोबां आरो बिबुंथि लाखिनो सानाखै बे बिथिङाव आंनि तरफनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा जुदि माबाफोर आंहाबो रल दं होननानै सानोब्ला आंखौ बुङोब्ला आंनि मासियाव थानानै जि हायो बेखौ आङो मदद खालामगोन बे बाथ्राखौ आं दिनै बिथांमोननो होगोन आंनि चेयाराव थानानै आंहाबो चेयारा ओरैबो थांजाया स्पिकारा ओंखारलाबायनो मोना मन्थ्रिफोरनावबो थांनो मोना चिफ मिनिस्टारावबो थांनो मोना जानला मानलायावबो बेयावथ' ओरैनो फैबावदोंसो आं बै चेयाराव एखे जफानो मोना नेवमा दा बर'फ्रा बुजियाबाथ' मा खालामदो आंनि दाय नङा बियो आंनि दाय नङा इमान प्रट'कलाव थानांगौ ओंखायनो आंखौ स्पिकार होबानो होनदोंमोन बे आंनि बुस्थु नङा बियो ना आखुआवनो थिग ना खुगायावनो थिग ना मायाव थिग एथ' गिदिर बिबानखौ रुजुनबाय आं समायखाया होननानै आङो बारे बुंदोंमोन आरो होमब्लाबो